बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। बे समाव आं नोंथांमोननि थाखाय बिटिआरनि मोन 12 बियाबाव देरहानाय बिजाथिफोरनि मुं लानानै फैदों। 52 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि लेहराम बर'आ देरहादों। 21 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव बिपिएफनि बिजाथि मजेन्द्र नार्जारिया देरहादों। 33 नं बिजनी बिधानसभा बियाबाव बिजेपिनि बिजाथि अजय कुमार रायआ देरहादों। 62 नं बरमा बिधानसभा बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि भुपेन बर'आ देरहादों। 64 नं पानेरी बिधानसभा बियाबाव बिजेपिनि बिजाथि बिश्वजित दैमारिया देरहादों। 65 नं कालाइगाव बिधानसभा बियाबाव बिपिएफनि बिजाथि दुर्गादास बर'आ देरहादों। 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारिया देरहादों। 29 नं सोनाब क'क्राझार जनजाति बिधानसभा बियाबाव बिपिएफनि बिजाथि रबिराम नार्जारिया देरहादों। 36 नं सिडली बिधानसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारिया देरहादों। 68 नं उदालगुरि जनजाति बिधानसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि गबिन्द चन्द्र बसुमतारिया देरहादों। 70 नं माजबाद बिधानसभा बियाबाव बिपिएफनि बिजाथि चरण बर'आ देरहादों। 63 नं सापागुरि बिधानसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि इउजि ब्रह्मआ देरहादों।